थाइपिंनि दालाय होदों। दायो नै कमप्लिट हाजोब्बाय दालाय होदोंमोन नालाय नै हाजोब्बाय गासिबो। नै दिनै हा खोबाय जेबोआनो जायाखै। नैबेसिम फैगोन ना गोजौआ, नैबेसिम खोगोन आरो गोजौआ। नैबे दंबावो। जेबोआनो जायाखै दंबावोसो बिदिनो गोजौ खोथारबावनांगौसो। नै बिसिम खोगोन गोजौआ बेसिम खोगोन। बिथियानो नैबेसिमखा। आजा ओरै खालामदो दे बाय। आजा मोसादो दे। आं फैना गुनसै नोंना। बाय होनहरदो दे। बाय होनदो। बाय। नैबाव दंबावोसो नै। बिथियानो जि गोजौ जागोन नै हायानो जा नांबावगोनसो। बेलकनियाबो ओइलाय बेलकनिया नै नैबे बेलकनिनो नै लामानिफ्राय नायदो गोजौआ।